खोदोमथला बाप्टिस्ट गिर्जायाव साननैनि हाबाफारिजों गिर्जानि 33थि गायसनथाय सान फालिदों। 27 आरो 28 मे साननैनि हाबाफारिजों क'क्राझार सहरजों नांजाबनाय खोदोमथलानि बाप्टिस्ट गिर्जायाव खोदोमथला बाप्टिस्ट गिर्जानि 33थि गायसनथाय सान फालिदों। खुंफुंजानाय हाबाफारियावनो बर' हारिमुनि गाननाय जोमनायजों गाजा गोमजायै रंजानाय मोसानायखौबो नुनो मोन्दों। हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै ख्रिस्टियान हाबा होनाय आयदाखौ लानानै आथिखालाव ख्रिस्टियान धोरोमनि हाबा जानायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। गायसनथाय सान फालिनायावनो खमैबो 100निबो बांसिन नखर आरो गासै 300 सासो ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि बाहागो लानायखौबो नुनो मोन्दों। दिनैनि जागायजेननाय हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लाबाव अदालगुरि बारिगाव बाप्टिस्ट गिर्जानि आरो जिआर केम्पार इंलिश स्कुलनि गोरायुं माइकेल बाग्लारि, बिटिआरनि इएम रेवरेवा नार्जारि आरो बाप्टिस्ट ख्रिस्टियान धोरोमनि गोबां गुन गोनां सुबुंफ्रा। जोङो दिनै क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्च हिसाबै 1990 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। गोबां खस्थ'नि गेजेरजों गसंथानानै थानाय दिनैहाय बे 33थि बोसोरसालिया गायसननाय सानखौ फालिनो खाबु मोनबाय आरो बेवहाय जोंहा दिनै प्राय 100सोनि बारा नखर दंसै, गासै 300सोनि बारा बाहाय इसोर सिबिग्राफोर दंसै। दा दिनै बिदिनो बे 33थि बोसोरारि फाउन्डेसन डेखौ जों फालिदों आरो बेवहाय जों आलासि लिंहरदों। जोंनि अदालगुरिनिफ्रायनो सासे गोरों मोजां जिआर इंलिश मिडियाम स्कुलनि बरायनगरनि प्रिन्सिपाल बिथाङा फैदों आरो जों दिनै बेवहाय बे फाउन्डेसन डेजों लोगोसे जोंनि गेजेराव जोङो हाबानि सोमोन्दै सावरायदों। खृष्टाननि हाबा माबायदि जानांगौ, माबायदि जायोब्ला गोथारै जायो, माबोरै जायोब्ला न'खराव, संसाराव आरो समाजाव गोजोननाय मोननो हायो, बेनि सोमोन्दै जों सावरायदों। आरो लोगोसे खृष्टान हाबाजों लोगोसे जोङो गोजोन न'खराबो जोंनि मोनसे बिसय दिनै सावरायनांगौआ, बेखौ जों सावरायगोन। दा नेक्स्टआव बेखौ सावरायगोन। जोंनि समाजाव जोंनि खृष्टान फोलेरारिफोरनि गेजेराव न'खरखौ बोरै गोजोन दानो हायो, बोरै रंजाथाव दानो हायो, बेनि सोमोन्दै सावरायदों। बेनि उद्देश्यआ जाहैबाय सोरबा न'खरा सोरबा बेक्तिया मोजां जाब्लानो समाजाव मोजां जायो, मोजां जाब्लानो देशआव मोजां जायो, जों बेखौ लुबैदों। जाहाथे जोंनि खृष्टान मानसिफ्रा जाहाथे खुनु समाजनि बेरेखा हाबा मावग्रा जाया, समाजनि गाज्रि सानग्रा जाया, बेबादिखौ थांखि लानानै दिनै बे गिर्जानि गायसननाय सान फालिनायजों लोगोसे बे मोननै बिसयखौ लानानै जों बेवहाय जों बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। बे जोंनि स्पेसियेलि क'क्राझार टाउनाव 90नि सिगांफोर बेबायदि खृष्टान मानसि गैयामोन, गिर्जाबो गैयामोन आरो बाहाय ओरैनो जास्ट सोरबा साख्रि मावग्रा, कलेजाव फरायनाय, ट्रेनिं लानो फैनाय बिदि दंमोन। दा फैयै 27 मे 1990आवहाय मोनसे फिसा जथुमा जाजेनदों बै बागानसालियाव। बेनिफ्राय लासै लासैनो ओरैहाय जोङो लाबु होननाय दं, लवार आसाम बेप्टिस्ट इउनियन, बिथांमोना न' गंसे लुदोंमोन। बे गासै सम्पतिया लाबुनिमोन। बिसोर न' लुनो जों टेम्परारि खालामदोंमोन। बे समाव इसेल' मानसिफ्रा 6 घर 7 घर एरै एरै उनावहाय जों बाहाय मोनसे गिर्जा न' लुदोंमोन। बे गिर्जा न'आ माने दा गैलिया, जायगा थेके सिफायनाय जादों। बिनि उनाव नैबे गिर्जाखौ लुनाय जादों। दा गतिके दा जों फैयै फैयै बे मण्डलिया 100 घरसो बारबाय। जोंजों मोनसे जोंनि गाहायावबो दंमोन ब्रान्स बादि बिसमुरियाव, खिन्थु बिथांमोना थांलाय फैलाय गोजान जायो। दा बिथांमोना आलादा मोनसे फेल'शिप खुलिबाय। दा गतिके जों बाहाय दा 100 घरसोनि बारा दङ गासै फेमिलि लानानै। दिनैहाय जों बिसेस करि जों प्रत्येक बोसोराव जों फालियो बे फाउन्डेसन डेखौ। जेरैहाय दिनैहाय 33rd फाउन्डेसन डे। प्रत्येक बोसोरे जों आलासि लाबोयो, देग्लायबो जों लाबोदों उदालगुरिनिफ्रायनो। दा बिनि सायाव जोङो खृष्टान हाबानि बिसयै जोङो सावरायलायगोन गुवारै। जाय आलासि बिथांखौ जों लिंहरदों, बिथाङा जोंनो मोजाङै बेखेवनानै खिन्थागोन। दहाय फुङाव मोनसे सेसन जाबाय, नै दा 1थानि उनाव दंबावो आरो गाबोनबो बिथाङानो जोंनो माखासे जोंनि बाइबेलनि हाबानि होन बा माबोरै खृष्टान मानसिया संसार जानांगौ बिनि बिसयैहाय गुवारै बिथाङा बुंगोन। क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्चनि जितु फाउन्डेसन डे, बेयाव फैनानै गोबां रंजानाय मोन्दों, मोजां मोन्दों। बेहेखे बे फाउन्डेसन डेआव जितु प्रग्राम हाबाफारि खालामदों, बेयाव खृष्टान मेरिजनि सायाव बिथांमोना जुर होनानै हाबाफारिखौ खालामदों। जोङो खृष्टियानफ्रा बिसि बिसायनि गेजेराव बोरै सोमोन्दो थानांगौ, बेहेखे
बेखौ लानानै एसे गुरुत्त' होनाय जादों इसोरखौ लोगोसे लानानै जोंनि सोमोन्दोफ्रा मोजां जानांगौ जोंनि हाबायाव इसोरनि प्रेजेन्स आरो इसोरनि जिथु प्रिन्सिपल्स बेफोरखौ लानानै जोङो जिउ खुंनांगौ आरो अब्लानो जोंनि जिथु हाबा बे हाबाया माने नस्थ' जाया बियो मोनसे गोख्रों मोनसे न'खर जानानै बेखौ खुंलांबाय थानो हायो आरो इसोरा सहाय खालामो आं आसा खालामदों बिनि गेजेरजों हागोन होननानै आं सानदों खारन जिथु सोमोन्दो ना बिसि फिसायनि गेजेराव जिथु सोमोन्दो बे सोमोन्दोआ मोजां जानांगौ बिसि फिसायनि गेजेराव आन्डारस्टेन्डिं मोनसे थालायनांगौ बिसि फिसायनि गेजेराव मोनसे जिथु साबमिसिभ ना गावजों गाव गथायलायनाय बेबो थानांगौ बेनिफ्राय मोनसे जाबाय कमिटमेन्ट बे कमिटमेन्टआबो गोबां गिदिर बाथ्रा बियो बिसि फिसायनि गेजेराव मोनसे कमिटमेन्ट थालायनांगौ बे हाबानि लानानै आं फोथायदों इसोरखौ लानानै जुदि जोङो जिउ खुङोब्ला बे न'खरा नस्थ' जाया बरन्स बे न'खरा मोनसे गोग्गो न'खर जानानै बे समाजाव गसंथानो हागोन आरो समाजखौ फोसाबलांनो हागोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला